खुलुमबाय साफ्रोमबो फरायसुला आरो फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे जोबोर मोजां खौरां बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 2025 आरो 26 मायथाइनि थाखाय थाखो 11 निफ्राय थाखो 12 सिम साइन्स कमार्स आरो आर्ट्स स्ट्रीमाव बर' आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननाय सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव होनाय खाबुफोर बयज आरो गर्ल्सफोरनि थाखाय सेपारेट हस्टेल फेसिलिटिज मोननो हागोन डेली इंग्लिश स्पीकिंग क्लासेस मोनगोन डेली जी एंड नीट क्लास मोनगोन डेली जीके क्लास फॉर गवर्नमेंट जॉब एग्जाम मंथली जी एंड नीट मॉक टेस्ट लाइब्रेरी फेसिलिटीज मोनगोन students who secure 85% or above in HSLC exam will be granted free admission आरो BPL students फोरनि थाखाय 30% offer बो मोननो हागोन बेनिखायनो अनजालु अनजालि फरायसुला फरायसुलिफोरखौ एडमिशन लाफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों